Tapos sin Masreli. Nikolago bata mar, hey, hey, coba foto toli, hey, les komedi komedi datang di makai, hey, dole kade, ini mani kok na roman skribe talo makai, hey, mani kok na baron coba সংবিধান স্তম্ভ অন্তর্ভুক্ত makai, hey, coba foto toli, hey, media takuk chongno जों थांनाय 5 बोसोरतै दाबो विधानसभा लाइमनि परेब बीजेपी गभर्नमेंट नीते त्रिपुरा हास्तेव पाहाड़ अंचल कोनो डेवलपमेंट उंगिया कोनो रेगा कास्ट उंगिया ताई बसकांनि उसकां थांनायाव कायसा जों नुकजाखा त्रिपुरा सरकारनि हयते ककबरक स्क्रिप्ट न रोमान स्क्रिप्ट बाय खाया बांला स्क्रिप्ट बाय खाया हनै आबनो जों बेलायखेना सलेंगो आबनो जों बिखुब खायो आबोनि बागै जों तिनि ब्लक डेपुटेशन खायजाकनाय ताई बसकांगो इलेक्शन जुदि न खाया हंकाय बिसि इलेक्शन खाया हंकाय जों टोटाली ब्लक लक रजाकनाय जों बिसि इलेक्शन खाया साक पर्यन्त जों चिनि म मान्दाय ब्लक बिसि चेयारमैन ताई वाइस चेयारमैन चंगजागलाक आबनो इमिडिएटली ब्रक आउट मा खालायनाय ओइया हंकाय चिनि चाबा तेबो बसकांगो कतरं नान बागै थां दं तिनि कय दफानि जों तिनि 4 दफा चिनि जे को जों 4टा पॉइंट न सैया अ 4टा पॉइंट चिनि प्रथम रोमान स्क्रिप्ट आबोनि बागै हंकाय तकेसा डेवलपमेंट हंकाय ब्लक चेयारमैन वाइस चेयारमैन कताल चंगजेसा ताई बीसी इलेक्शन अ 4टा न तिनि ब्लक डेपुटेशन थां जगह हाजारनि ऊपर बरक दङ जों गाना गिनिन सिमिना हारि खालायता आवश्यक जुदि न बसकांगो आलोचनाव फायसापया हंकाय नाहार मुङो फायसापया गभर्नमेंट नि हंकाय जों बसकांगो तेबो गोबां बरक आंदोलन खायनायनि बागै बाद दं